खुलुमबाय रिलाइभ निउस 24 नि स्टुडिअ आं रमेन बर'। बिरि बिनानै मोनैनि थाखाय गावनि बिफाखौ बुथारदों बरपेटा जिल्लानि आलिपुर गामिनि सासे सुबुङा। सनितपुरनि बालिपारायाव गोबां बिबांनि जौ हमदों। गंसे ट्राकजों लांबाय थानाय जौखौ बालिपारा एक्साइज डिपार्टमेन्टआ हमदों। चेन्नाईआव आसामनि प्रान्जल दास मुंनि सासे लाइमोननि जिउ खहा। एसआइएस सिकिउरिटियाव 4 बोसोर हाबा मावदोंमोन। सोरबा दुथांफोरा बुथारदों होनना सन्देह खालामदों नखरनि सुबुंफोरा। बायहाटानि दासबारियाव गंब्रै नखराव अर खामदों। सहिदुल आलीनि न'आव गिबि अर खामग्रोदोंमोन। 8 लाख रांसोनि सम्पति खहा जादों होनना खौरां मोन्दों। खौसेथि बर' सुबुं आफादनि 80थि बोसोरारि जथुम्माया फैगौ 25 फेब्रुवारिनिफ्राय जागोन। कार्बि आंलंनि लांहिनाव 25, 26 आरो 27 फेब्रुवारि सानथामनि हाबाफारिजों जागोन खौसेथि बर' सुबुं आफादनि 80थि बोसोरारि जथुम्माया। आसाम टक्सनि खौरांगिरि सन्जय रयखौ एनएलएफबिनि सोद्रोमाया बुथारनो हुमखि होदों होननाया नंखाय होनना फोरमायदों एनएलएफबिनि इउनियन सेक्रेटारि एन फानजारिया। रेल बिफाननि हाखौ गुबुन 3 फालांगिरि सुबुंनो होनायनि बेरेखायै गुवाहाटी मालिगाव रेलवे अफिसाव कमिउनिस्ट पार्टी अफ इन्डियानि सोद्रोमाफोरा सोमावसारदों। मणिपुरनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लादों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 40-50 सिट लानानै बिजेपिआ देरहासार जागोन आरो सरकार दागोन होनना फोरमायदों। 24 फेब्रुवारिनिफ्राय 26 फेब्रुवारिसिम एबा बेनि गेजेराव मेघालया, आसाम, अरुणाचल आरो गुबुन रायजोफोराव अखा हानो हागौ होनना बोथोर बिफाना आगु खौरां होदों। 23 फेब्रुवारि खालारखालि भारतआबो मुलुगनि गेजेराव गंसे धोनिसिन हादर जानो थांगासिनो दं। बे बाथ्राखौ फोरमायदों मुकेश आम्बानीआ। नखर मन्त्रि अमित शाहया मणिपुरनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लाफैदों। अमित शाहजों लोगोसे बिजेपिनि बुंथिगिरि समित पात्रा आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफादों। महाराष्ट्रनि मिनिस्टार एनसिपिनि दैदेनगिरि नवाब मालिकखौ एरेस्ट खालामदों आयेन बेरेखा रां मोननाय जाथायजों सोमोन्दो थानायनि थाखाय।